हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ नायजे यूट्यूब चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, हिन्जावखौ थाबैनो लुबैखांहोनो जुवाननि लामा आथोन बिगियान बिजाबाव मा बुंदों बेखौनो मोनथिना लानि फै। लोगोफोर, सेथियाव दं आथोन गेलेनायनि आगोल हिन्जावखौ लुबैहोग्रोनांगौ। हौवाया जेब्लायबो समावनो लुबैनानै थाखायो। हिन्जावनि मोदोम फोनांनायावनो हौवाया लुबैखाङो, नाथाय हिन्जावा बिब्दि नङा। बिसोरखौ एदावनानै जंखायनानै लुबैहोनांगौ। नैथियाव दं आथोन गेलेनाय समाव हिन्जावनि खावलाय आरो गुस्थियाव खुदुमबाय थायोब्ला हिन्जावा आथोन गेलेनायाव थाबैनो लुबैखांसिनो। थामथियाव दं आथोन गेलेनाय समाव हिन्जावनि फेन्दायाव लासैनो होसिनोब्ला हिन्जावा थाब लुबैखाङो। ब्रैथियाव दं आथोन गेलेनायनि आगोल हिन्जावनि आथोन खर'आव लासै लासै गले गले बिलिरनानै होयोब्ला आथोन गेलेनायाव हिन्जावा थाबैनो लुबैखाङो। लोगोफोर, बाथियाव दं आथोन गेलेबाय थानाय समाव हौवाया आथोनखौ लासै लासै थेंगाय होनांगौ। थेंगाय फुथारनाय समावनो थाबैनो आथोन गेलेनांगौ। बिब्दिनो थाब थाब आथोन गुदुङाव आथोन हाबोब्ला हिन्जावा गोजोन मोनो, खुसि जायो आरो थाब लुबैखांथारो। लोगोफोर, दथियाव दं आथोन गेलेनायनि आगोल हौवाया आथोन बिजौआव कर्पुर फोनोब्ला हिन्जावनि फेदाया थाबनो गयो, नाथाय बांद्रायब्ला जानाय नङा। हिन्जावा जेसेबां सहायनांगौ एसेबांल'। लोगोफोर, बेखिनिखौनो जुवाननि लामा आथोन बिगियान बिजाबाव मख'नाय दंमोन। बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनाय जाबाय। जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय।